Hai guys, खुलुमबाय नैबे जायसिनानै इउटुब चेनेलाव खनसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। स' दिनै भिडिअ'आ जागोन लोगोफोर मा होनो जोंहानि भिडिअ सासे फिसा सिस्टार थायोमोन नालाय बे आयंनि फिसाजो आरोना। स' बेखौनो माने दिनै हेगारनो सानबाय आरोना जोंहानि भिडिअ'। स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिथाङा मोनसे प्रग्राम मोसादोंमोन आरोना बेखौनो हेगारनो सानबाय। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बिथांनि मोसानायफोरा मोजां जादोंबा स' लाइक कमेन्ट शेयार खालामनो जाबाय लोगोफोर। थ' बिदिब्ला दिनै भिडिअ'खौ बेयावनो स्टार्ट खालामसै। चलो